जों आं 1 बोसोरखाय आं रिपर्ट खाया गोबां माने बर' रावनि रिपर्ट न' फैया भिडिअ खालामनाय न' फैया बुमानि न' फैया आं बर' सां ब्लगार थैना गाजा थैनायखौ गोदो रां नागाजों आं खायफाना आं बोसोराव फाइनाव नुयाखै दिनै बर' हराव आंनि हजे केमेरामेन दिनै बर' थांगौ थैरियो खामनि बागै आसो रुथुगै थै लाखिनायखौ रां नाखिनायखौ चुबालायो जों इनफ्लुएन्सार नाय आबो बाक्सा ओमफ्राय इन्सिडेन्ट दं थांथे जोंगो सिनि बर' बाय बर' जों जेबो बाना गलाय मानि एबाथाय जों बर' आमाहाय फुटेज कायसे जागा फुन दासो दंखे आनो रं क्लाब फायदि आं फायदाया दे पाब्लिक सेमिसा माना खाया आं बायानि तिजा खाना माहायका तामना जोंले जे मानसे जों ब्लगआव जुबाय दंलायो इन्सिडेन्ट दं खांखाबो जों सावते सिङाव बिनि बागै तिसेया अमाहाय सिनि तिब्रा सारक एबा तिब्रा जग दं बिसिङाव अमाहाय तांथों अमाहाय किता थुंजोबथों आंनि बागै जों माहाय भिडिअ रखायो जों अर जास्ट एन्टारटेनमेन्ट जास्ट भिउनि बागै जास्ट साबस्क्राइब अमाहाय खायबो जों कुनु साबस्क्राइब नायना आबो नरक साइमानाव भिडिअ नायनाय फ्लाट थांनाय हायबोना अमाहायके माना खायलायले माने बरफ बुजुय माना खायनाय नांगौ साबतामो आमका बेलाय जाया खालाय गेसिनि बिसरा मनजो दिनि तामु दंमांका बरफ सिनि सिगलि बरमनि बरफ बाय बरमनि लुबुरक बाय अमाहाय खायजाका अमाहाय गांके जों आबो स्लें वाट सिनि बुखु बायाबो सादा गया आमाहाय खायजगै दंगो जों सादब जागै दंगो बे जों इनफ्लुएन्सार गो जों सुक दंया जों खरांति साव हायबोना सिनो सिनि बाय सिनि न बन्द खालायो खरांति सानानो अफ खालायो तामनि बागै जों भिडिअ खालायनायखौ जोंनो भिडिअ सांना रिया तामनि बागै आबो कायसानि जों दंनाय दे नागा जेखुनु जागा इन्सिडेन्ट नंगो थैयैबो जों थैनो फुनुक माया आबो जों सायमान बुलायबा बुलाय माने जों तिसाय मानिया जों तुक तिसाया बुलाय मारो दा आसुनो गारि बोना बास गारि harus nomboran baca juga babur